बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। बर'नि गेजेराव गिबिसिन नेशनेल एथलेटिक्सआव गोबां मेडेल लाबोनो हानानै हारिखौ गोग्गाहोनाय लीलावती दैमारिया गुवाहाटी GNRC देहा फाहामसालिनि ICUआव मैयानिफ्राय जिउजों जुजिगासिनो दं। बुंथिनो गोनांदि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो लोमजाना दंमोन, नाथाय रांखान्थि आंखालनि थाखाय बर' हारिखौ गोबां खेब गोग्गाहोखांनाय गेदेमा बिथाङा दिनै बेबायदि थासारियाव दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनो थैनि गोनांथि जानानै दं। बर' फरायसानि गेदेर देरहासारनाय। बर'आ खौसे जानानै खामानि मावोब्ला एबा मदद होलायोब्ला रावबो फेजेननो हाया, बियो फिन फोरमान जाबाय। बङाइगाव फरायसालिमा फरायसा आफादनि बिसायख'थिनि फिथाइखौ मैया फोसावनायाव बर' फरायसा निउटन नार्जारिया आफादगिरि मासियाव देरहासार जानो हायो। BTRआव बिसायख'थिनि बार बाराखैब्लाबो मोननै दोलो BPF आरो UPPL दोलोनि गेजेराव हाब्रु सारज्लायनाय सोंखारिलायनाया सोलिबाय थायो। UPPL मिडिया सेलनि सेक्रेटारि हान्थिगिरि नार्जारिनि बेरफुसार बिबुंथि। बावैसो बारग' बियो अमर सिंह ब्रह्म बिथाङा UPPLनि दैदेनगिरिफोरखौ आसि दिन्थि जोलैनि हांगार बुंनानै सोंखारिनायनि हेंथायै UPPL मिडिया सेलनि सेक्रेटारि हान्थिगिरि नार्जारिनि खौरांगिरि मेल। अमर सिंह ब्रह्मआ सासे फेलेर सरकारनि बिबानगिरि। BTR गोजोन गोरोबथाखौ सोंखारिनायनि अमर सिंह ब्रह्मनो सोर मोनथाय होदों? जुदि BTR सुक्तिया जोंनि ओनसोलाव रांखान्थियारि जौगानायनि जुदि जेबो मिजिंथियानो गैयामोनब्ला बे सुक्तिनि समाव BPFनि आफादगिरि थामहिनबा बै समनि BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मानो साखि महरै सहिहोखो होनना सोंथि खालामो। खौरां बिजोंफोराव बुंनाय अमर सिंह ब्रह्मनि बाथ्राफोरा गासिबो गावनि राजखान्थियारि सार्थनि थाखायसो बुंनाय। अमर सिंह ब्रह्मआ सासे सोलोंथाइ BO लेभेलनि बिबानगिरि जानानैबो बिथाङा मानो आर्मस गोनां लाइसेन्स लानो गोनां जाखो होननाबो सोंथि खालामो हान्थिगिरि नार्जारि बिथाङा। बे बारनि दुर्गा फुजायाव रावबो जौ लोंना फैनो मोननाय नङा, मानोना आसामनि सासे MLA आ मोनसे गोख्रों नेम फोसावनाय जादों। फुजा मेलाफोराव जौ लोंना फैनानै गारि सालायनायाव गोबां सुबुंनि जिउ गोमानाय आरो जखम जानांनायखौ नोजोर बोनानै MLA परिमल शुक्ल बैद्य बिथाङा मोनसे बाथ्रा फोसावदों। बिथाङा बुङोदि जौ लोंना फुजा नायनो थाङोब्ला जेलाव थांनांगोन होनना। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो UPPL आइजो गांखंनि बारग' आफादगिरि बिना गयारिनि खौरांगिरि मेल। रनजित बसुमतारी बिथाङा बुङोदि जोंनि बर' हारिया खैफोदाव गोग्लैदों आरो खैफोदाव गोग्लैनायखौ बोखांनो थाखाय बिथां हाग्रामा महिलारियाबो गावनि जा हाबा मावनांगौ सासे बर' फिसा हिसाबै, बर'निनो मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि हिसाबै बिथाङाबो जोंखौ साजेसन होनांगौ, बिथाङाबो जोंखौ हेफाजाब होनांगौ होनना खावलायो आरो बुंबावोदि दिनैनि साना राजखान्थि गेलेनायनि सम नङा, दिनैनि साना खौसे जानायनिसो सम, खौसेथि जौगाहोनायनिसो सम, सान्थि गायसननायनि सम। असान्थि लाबोबाय थायो माहारिखौ जौगानायनि मुं सोनानै। जों राजखान्थि गेलेबाय थायोब्ला जानाय नङा। राजखान्थि गेलेनायनिबो सम थायो। जाय समाव राजखान्थि गेलेनांगौ बे समाव राजखान्थि गेलेगोन। जाय समाव खौसेथि हारि जौगानायाव सान्थिखौ लाबोनानै खामानि मावनांगौ समाव जों गावजों गाव सहाय होलायनांगौ होनना खावलायो। दिनै भारतआव 5G लन्च खालामगोन। दिनै 1 अक्ट'बर फुंनि 10 रिंगायाव भारतनि राजथावनि गोदान दिल्लीनि प्रगति मैदानाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा गावनि आखाइजों लन्च खालामगोन। मख'नो गोनांदि टेलिकमिउनिकेसन बिफाना 5G सार्भिसा भारतनि गं 13 नोगोरमाफोरावल' सोलिग्रोगोन होनना रोखा खालामदोंमोन। बेफोर नोगोरमाफोरा फारियै चन्डीगढ़, अहमदाबाद, बेंगालुरु, चेन्नाइ, दिल्ली, गान्धीनगर, गुरुग्राम, हायदेराबाद, जमनागार, कलकाता, लखनऊ, मुम्बाइ आरो पुणे। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।